2004 मायथाइयाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव NDBनि मुङाव निर्मल मुसाहारि बिथांनि बिसिया गावनो इन्डियान आर्मिनि गुलिजों जिउ फोजोबनानै लानो गोनां जादों आरो निर्मल मुसाहारि बिथाङा जोखोम जानो गोनां जादों। खुलुमबाय। बे समाव बर' खौरां नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा थानानि सिङाव थानाय 1 नं सामुदैसा गामिनि थागिबि निर्मल मुसाहारिनि न'खराव। बे समाव रायजो राजाफोरनो आं फोरमायनो सानदों 2004 मायथाइयाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव NDBनि मुङाव निर्मल मुसाहारि बिथांनि बिसिया गावनो इन्डियान आर्मिनि गुलिजों जिउ फोजोबनानै लानो गोनां जादों आरो निर्मल मुसाहारि बिथाङा जोखोम जानो गोनां जादों। दा जोङो मोनथिनानै लागोन बे जाथाया माब्रै जाबोदों। जोङो बेखौ दा बिथां निर्मल मुसाहारि बिथांनिफ्राय जोङो मोनथिनानै लागोन। 8 बोसोरनि सिगां माब्रै जादोंमोन घटनाफोरा? बे घटनाथ' जोंनि सामुदै सायाव NDBफोरबो थायोमोन नालाय बे बाराव। NDBफोर थानाय समाव माखासे समावहाय बिसोरो जोंनियावनो ओरैनो बेरायलाङो थायो। जेब्ला NDB फैदों बे समाव माइ हानाय बोथोरमोन, नभेम्बर 30 थारिख। बे माइ हानाय बोथोराव गोबां जोंनिजों बिदिनो दस्रा जाथिफोर खामानि मावफैयो। सावथालफोर, नेपालफ्राबो मालाबा ओरैनो बेरायफैयो। सावथालफ्रा खामानि मावनो ज' सानफ्रामबो फैनायखौ नुनानै गावसोरनो होनबाय, हाब आदा माथो नोंसिनिजों सावथालफोरल' फैथारोब्रा, दस्रा जाथिफोरानो औलै खामानि बिसोरनो मावफैजोबो, जोंनि मानसिबो मावजोबनो हाया होननानै जों दस्रायाव थांथ'नोसै होनदों बिसोरो। दे बिदिब्लालाय दस्रायाव थांदो होननानै थांनानै थाहैथ'नोसै जों गोबावैनो होनना बुंनाया थांबायमोनबोलाय साननै सानथाम। जेब्ला बिदि थाङानो होमब्ला थांबाय नालाय थांबाय, जोंबो मोजां मोनजोब्बाय जायगानिया। साननै सानथामनि उनाव बिसोरो फैफिनबाय हरै आंनि साहाजों थानाय न'आवहाय फैनानै थाफैफिनबाय। बेयाव फैब्ला गावसिनि लोगो सासे फैदोंनो थानायनि अखानायै, बेखौ दोनलांनायाव बोरि गोजौ बै लामाथिं माबायावहाय दानिया दंफां नाबबोग्राफोरखौ लोगो मोननानै दंफां नाबबोग्रानाव फैसा बिबायनो। दानिया बिसोरो जोंनियाव फैसायानो गैया, बिदिब्ला मालाखौ लाङो मोना फैसालाय, ओमफ्राय मालाखौ लां होनबाय। जेब्ला बिदि होनो अब्ला बिसोरो माखासेया साइकेल बे दंफांफोरखौ नेबायनो, माखासेया फैसा लायनो थांबाय। फैसा लायनो थांनाया मा होनो ओजों आर्मिफोरखौसो खोथा हैदों जाहैदों। बिदिनो मा खार'नाव जादोंमोन जानो? बे खार'नाथ' NDBफ्रा फैसा बिबाय नालाय, ओमफ्राय NDBनि बैसोरो फैसा बिनायखाय दानिया CIDफ्रा फैसा होफैखोना होफैदियाखौथ' बुंनो रोङा, बिसोरो आर्मिफोरखौसो लिंना लायदोंनो। आर्मिफोरखौ लिंनानै लायबाय। दानिया आर्मिफ्राबो मोनायाव फैखादोंमोन। बै जायनाखि दंफां बोग्राफोर बिसोरो फैसा होफैनो नागारै आर्मिफोरखौसो लानानै फैदों। आर्मिफोरखौसो लानानै फैदों। फैसा होफैनो नागारै आर्मिफोरखौसो लिंना लायदों, NDB बिदि उग्र दं होननानै। बे समावहाय फार्स्ट फैनायनिलाथ' गामि खाथियावल' फैनानै थांदों आर्मिफ्रा। जेब्ला आं गाबै रायदों, हाब NDB दंब्ला मानो मोनाखै नोंसोरलाय, एफाबां 30-40 जन फौजियावलाय, आंखौलाय मा न'आव गावा होननानै जेब्ला आं रायो, अब्ला बिसोरो खोथादों आंनोहाय, मा खालामनाय निर्मल, जों नोंखौ गावनो होनना थाङाखैमोन, नोंसिनि मानसियानो गाज्रि, नोंसिनि मानसियानो जोंखौ लिंना लांफैदों, जोंबो उफाय गैया, जोंनिफ्राय गेदेरसिन मानसि दं, बिसोरनि खोथा लानांगौ जोंबो, मा खालामनाय, नोंसिनावहाय NDB उग्रफोर दं होननानै नोंसिनि मानसियानो लिंना लांफैदों जोंखौ जोंनि केम्पआव। जेब्ला बिदि बुङो, बिदि होननानै आंनो खोथाबाय। जेब्ला आं गाबनानै रायदों अब्ला बिनि उनाव आरो फार्स्टनिलाथ' थांफिनदोंनो, इयुननिला थिनथायावला फैदों जाहैदों। थिनथायाव फैनानै दानिया बेंजोब्बाय, जोंनि न'खौ बेंजोब्बायनो। जोंथ' नुवाखिसै, फुङाव जिखांबाय, जिखांनानै जों बायहेरायाव थांबाय हौवा हिनजाव। बायहेरायाव थांनानै फैनानै न'आव अर सुफैबाय, दैखराव दै खावबाय, बेखौ नायजोबदों जाहैदों बिसोरो खाखोमानानै।
आंनि खाथियाव थानाया बिसोरो नुजोबदोंनो, जोंनि रायलायनायखौ खोनाजोबदों, हौवा हिन्जावसो होनलायदोंनो। जेब्ला आं गाबनानै रायो अब्ला बिसोर आंनो खोन्थाबाय। दानिया ओरै बेंनानै बे न'नि मानसिया जेब्ला बे थाजानाया खलानाव थाजानाया बियो खिनो होना थांदोंनो, खिनो थांनाया आर्मि नुजाबायनो। अब्ला दिनै आंनि न'खरा सेस जाबाय, आंनि न'खरखौ जाबाय बिसोरो होननानै खिनोबो ओंखाराखिसैनो, फैनानै सिबोर लामान खलानाव फैनानै खाहोदों जाहैदों बे सानै एनडिएफबि खौ। नोंसोर खारदो, नोंसोर दिनै आंनि न'खरखौ जाबाय होननानै। जेब्ला बिदि खारनो अब्ला दानिया आंखौ बे खाथियावनो सासेया ओरैनो खलानाव माइ खायगासिनो दंमोननो, बिनि मोखाङाव नारा नाथा जाबायनो। बेबो दानिया जालदाब गारनानै न' सिङाव दुवार बाथेनानै थाहैबायनो स्रिनो। दानि बेला ओरै आंनि न'जों ओरै खारनो होननानै बे जाम्फैजोंहाय खारनो बोलो होदोंमोननो। जाम्फैजोंबो खारनो हायाखिसै, ओरैबो बेंनानै थाजोब्बाय मानसिफ्रा, आर्मिफ्रा। दानिया आंनि उसुंजों खारबाय। आंनि उसुंजों खारनाय समाव दावराव खोनानायखाय जोङो अर सायनायनिफ्राय आंनि बिसिया साहा फुदुंनो नागिरदोंमोन। साहा फुदुंनो नागिरनायावहाय थौ लानानै थौआवहाय गेलास खुरैखौ दोनहरनानैबो दानिया हाब मा जाखो दिनैलाय होनना बुंबाय। जेब्ला बिदि बुङो ओमफ्राय दरखंजों थानानै नाहरहाङो। आंबो अर सायनायनिफ्राय जिखांहां जाला बिसोर गावबाय, बिदिनो जे गावबाय बेबोथ' गोलैबाय, आंबो गोलैबाय। ओमफ्राय असेयावनो दानिया आं गाबख्रावबाय थाबाय। आं गाबख्रावला आंनि बिमा बुरै दंमोन, ओमफ्राय फिसाजो 12 बोसोरमोन। बियो जिखांनानै लेखा फरायदोंमोन। ओमफ्राय बियो नायबाय, दानिया नायनानै हा बिदिसो जाबाय होनना गाबमैबाय। मा जाखो होनना। अब्लासो आर्मिफ्रा आंखौ नायफैबाय। नों एनडिएफबि ओंखार होनबाय आंखौ। हाब आंथ' एनडिएफबि नङा, आंखौ मा खालामखो नोंसोरलाय? नोंसोरसो गावदों आंखौ, आंथ' एनडिएफबि नङा, आं बे न'नि मालिकसो। बे आंनि फिसाजो, बे आंनि बिमामोन, बे आंनि हिन्जावसोमोन होननानै जेब्ला आं बिदि गाबो आर्मिफ्रा आंखौ सोबादों आरो, सोबानानै खांग्रांलायहोबावबाय। फिसाजोआ जेबो दा बुंसै आफा दारायसै होननानै बुंदोंमोन। फिसाजोखौ ज्रेद हरबाय। होमब्ला आंखौ जेब्ला बिदि होनना बोखाङो, आंखौ बोखांहोबावाखै फिसाजोखौहाय। गावसोरनो ट्रिटमेन्ट खालामनो लांदोंमोन नामा? ओमफ्राय बिनि उनावहाय गावसोरनि माबाखौहाय बयननानै सिलाइखौ दोननानै गावसिनि बिन्दिजों खाख्रु खुख्रु खालामनानै आंखौ ट्रिटमेन्ट खालामनो लांबाय आरो गावसिनि गारियाव थिखोहैबाय, लांबाय। ओमफ्राय होजोंलाय उनावलाय आं बारा थाल मोनाखिसै। आंखौहाय गावसिनि काजलगावआव लांदों होनदों, आंथ' थाल गैया। ओमफ्राय बङाइगाव लवार आसामाव लांदों, बेयावबो थाल गैया। गुवाहाटि गावसिनि आर्मि हस्पिटालाव जेब्ला दोनहैयो, आंखौहाय अपारेशननि उनाव मायो जेब्ला अखानायसो मोनायावसो आं हुस फैबाय, बिदिनो जादों। दा गुलिया बाजैनि देहायाव बहा नांदों? बिनिथ' उथुमायाव नांदों होनदों, बिबु गरलायदों होनदों मानसिफ्रा। नों नुवाखै नामा बिनि गोथै सहखौबो? आंथ' बिबो गोलैबाय, आंबो गोलैबाय नालाय थाल गैया खेबसेनो। बिथ' खुग्लुबनानै गोलैनायखौल' नुदों, बेखौल' गोसोआव थालांबाय आङो। ओमफ्राय आंबोथ' गोलैखाबाय, खांग्रांना गोलैबाय, आंनि आथिङा बायनायखाय। गावनि आंगो बिसिखौ गारनायावबो लोगो मोनाखै नामा? गैया, बेखौबो गैया। आंखौ हजोंहाय बिसोरो मास मोनथाम दोनबाय। मास मोनथामनि उनावसो आं न'आव नुफैबाय। सिगांनि बिपिएफ सरखारफ्रा खाम्फायाखौ माबा खुंफैलायदों होनदों, सारादु। बेखौबो आं गैया, नुवाखिसै। सोर नायफैखो रावखौबो नुवाखिसै आङो। दा नोंथांनावहाय जे गुलि नांनाय, बे बहाबा नांदों? आंनिथ' फेन्दावहाय गरनै, फेन्दाव गरनै, ओमफ्राय जानजियाव गरसे। बे फेन्दानिया गरनैबो खाथि नांबाय नालाय, बेगेङा बायग्लिनाय, बेगेंबो गनानै थालांदों आंनिया ससे एसे। थै सिबनायावहायनो, थैखौ सुहोनायावनो आर्मिफ्रा सुनो थिनदोंनो। फिसाजोजों आइजोंनो सुजोबनांदोंनो। न'आ एकदम थै गोजा लोमसावजोबखादोंमोन, न'आनो नायजालायि। बेखौ सुगारनायावहाय सिबनायाव बेगेंखौ मोन्दों जाहैदों। दा सिगांनि सरकारा नोंथांनि न'खरखौ जेबो माबा अनसुंथाइफोर माबा मोनसे जेबो होआखै नामा? बेखौथ' सिगांनि सरकाराथ' गैया, एसे एनै माबाफोर होफैदोंमोन। बेखौ आं लोगो मोनाखिसै। नायफैग्राफ्रा होफैदोंमोननो। बेथ' फिसाफोरखौ मानायाव थांजोब्बाय, बिसोरो बिदिनो जाबाय। इयुनावथ' आं गोबावजों फैनो मोनबाय। जेबो मावनो हा मानो हा बिदिनो जाबाय। दानि सोलिफु सरकारा नोंथांमोनखौ जेबो खबर लायाखै नामा? दानि सरकाराथ' जेबो खबरानो गैया नै। आं थांनानै खनसे सोंहैबाय, बे रन्जित बसुमतारिनाव एमनियावहाय। सारआ अननानै बिदि खामानि माबानो हागोन नामा? आं बिदि जानाय। औ
बेथ' जेबो जों खामानि होनो हानाय माबा गैथ'वा दाबो, दे इयुनफ्रावहाय खबर लादो होनदोंमोन। गैया माथो जेबो खबरानो। दा नोंथाङा दानि सोलिफु सरखार, दा सोलिफुबाय थानाय सरखार, बिनि सायाव माबा मोनसे अनसुंथाइ मोननो नोंथाङा हास्थायदों नामा, लुबैदों नामा? आंथ' हास्थायदोंआनो दानि सरखारनियावहाय मोनला खामानिफोर फिसाफोरनो होयोला आंबो मावना जानो हाले। बे फिसाफ्राबो मोजां जोथोन लानो हायियाव मोजां लेखा रोङालाबो दा फिसाफ्रा देरबाय एसे एनै, ओरैनो सासे मेट्रिक पास पिअ फेल जाबाय, सासे बिए पास जाबाय, बिदिनो दं। फिसाजोआबो बिए पास जाबाय मा हाबा जाबाय, सासे पिअ फेल। दा सासेया बिए पास जानानै फरायबावगौमोन। दा सरखारनिसिम नोंथाङा दा नोंथांनि न'खरखौ नायफैजानो लुगैयो ना मा? नायफैनानै माबा मोनसे खालामना लालाय मोजांमोन आंनो। दानि सरखारखौलाय आसा खालामदोंमोन आं माबा मोनसे नायगोन नामा, माबाफोर खालामना होगोन नामा आसा थाबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो।